खुलुमबाय लोगोफोर जोंनि चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायबाय जोंनि भिउवार्सफोरनि रिक्वेस्टआव दिनै जोङो जोंनि जि इन्ट्रोडक्शननि भिडिअखौ लानानै फैदों जिहेतु गोबां जोंनि भिउवार्सफ्रानो जोंनि फंबाय बिनानावफोरानो जोंनि सोमोन्दै मिथिया आरो जों बहानि जोंनि मुङा मा फुलनि मा जोङो मा जायगानिफ्राय जोङो बिलं खालामो दा बेखौनो जोङो दिनै माने जोंनि जि फर्मेल इन्ट्रोडक्शन नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन सानदों आरो जों सिगाङावनो बुंदोंमोन आरो जोङो बे जुलाइ दानाव जों गावनि इन्ट्रोडक्शन भिडिअखौ बानायगोन होननानै आरो दा बे जुलाइ दाननि अलमोस्ट एन्ड मोनफैबाय बेनिखायनो जोङो बे इन्ट्रोडक्शननि भिडिअखौ दिनै बानायबाय आरो दा जोंनि भिउवार्सफोरा सोंबाय थायो आरो जोंखौ कमेन्ट होबाय थायो आदा मोना बहा थायो होननानै बेनिफ्राय मा होनो आदा नों मा जब खालामो प्लिज टेल मी होननानै सोंहरो बेनिफ्राय मा होनो बहानि नोंसोर बिदिबो सोंदों बेनिफ्राय बांसिन माने भिउवार्सफ्रानो जोंनि माने मा होनो सोमोन्दै जों बहा थायो ओमफ्राय मा जब मावो हासबेन्डआ बिनि सोमोन्दै बांसिनानो मिथिनो लुगैयो आरो जिहेतु जों मोनसे दा फेमिलि बायदि जाहैबाय ना ओंखायनो बयबो जेनेबा जोंनि सोमोन्दै मिथिनो लुगैयो दा ओंखायनो जोङो सानबायदि बेबायदिबाथ' जोङो नोंथांमोनखौ वेट खालामहोनाया मोजां जानाय नङा ओंखायनो जों सानबाय दिनै जोङो एकदम फाइनेलि जोंनि इन्ट्रोडक्शननि भिडिअखौ बानायनोसै बिदि होननानै आरो फर्मेल इन्ट्रोडक्शन भिडिअखौ दिनै जों बानायबाय आरो बेनिखाय दा जोङो जोंनि सिनायथिखौ फारि फारि होनोसै आंनि मुङा हिमसा नार्जारि आरो आं हायनास्रि नार्जारि जों सानैबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय बेनिफ्राय जों कालाइगामि होननानै मोनसे फिसा जायगा दङ आरो बेनिफ्राय बिलं खालामो आरो सानैबो एखे माने मा होनो जायगानिनो आरो जास्ट माने मा होनो 7 बा 8 किल'मिटार बे आरो गोजान आरो डिस्टेन्स आरो गामिया बेलेग बेलेग आरो जाहाथे टाउन आरो गंसेयानो गोलैयो आरो जोंना दा जों गावनि जा एजुकेशन क्वालिफिकेशन बेनि सोमोन्दै खोन्थानोसै आरो आं बे कालाइगामि होननानै जा जायगा दङ बेनिनो गंसे बर' मिडियाम हाइ स्कुलनिफ्राय हाइ स्कुलखौ पास खालामदों बेनिफ्राय आं हायार सेकेन्डारिखौ गुवाहाटीनि पान्डु कलेजनिफ्राय उथ्रिदों बेनिफ्राय आं इन्जिनियारिं एन्ट्रेन्सखौ उथ्रिनानै आं NIT कुरुक्षेत्र होननानै हारियानाव गंसे NIT दङ बेनिफ्राय आं BTech मेकानिकेलाव पास जादों आरो आं 2013आव BTechखौ पास खालामबाय बेनिफ्राय 13आवनो केम्पास सेलेक्शन जानानै आं मोनसे मा होनो PSO दा जब मावगासिनो दङ आरो आंबो माने मा होनो बे कालाइगाव एरियानिनो सिङाव थानाय गंसे बर' मिडियाम हाइ स्कुलनिफ्रायनो माने मेट्रिक आनजादखौ उथ्रिदों बेनि उनाव बे दंना जायगा दंलायाव हायार सेकेन्डारिखौ पास खालामनानै ओमफ्राय डिग्री BA आं आर्ट्सआवसो नालाय ओमफ्राय BAखौ गुवाहाटीनि पान्डु कलेजाव इडुकेसनाव मेजर लानानै ग्रेजुवेसन खालामदों बिनि उनाव ओमफ्राय MAखौ गुवाहाटी इउनिभार्सिटियावनो साइकोलजियाव खालामनानै MA माने पोस्ट ग्रेजुवेट जादों पोस्ट ग्रेजुवेसन खालामनायनि उनाव आं माने टंलायावनो आरो BEdखौबो माने कमप्लिट खालामदों आरो बिनि उनाव आं हाबानि सिगाङाव बे टंलायावनो आरो बिदि प्राइभेट कलेज जुनियर कलेजाव 3 years माने बे मा होनो टिचिं खालामदोंमोन आरो दा जेबो मावथाराखै दा बिदिनो आरो नोंथांमोना नुखाबाय थादों आरो मा खालामगासिनो हाबानि सिगाङाव फोरोङोमोन आरो बिदि स्कुलाव फोरोङोमोन हायार सेकेन्डारि लेभेलाव आरो हायार सेकेन्डारि लेभेलाव आं साबजेक्ट टिचार हिसाबै आं मावोमोन आरो दा हाबा जानायनि उनाव फैनांबाय आरो आंजों दा जेखि जायाथ' गोजान जायोना माने ओंखायनो माने हासबेन्डजों फैफाबाय बेहाय दा आरो नोंथाङा नुखाबाय थादों आं दा मा खालामबाय थादों बेनो आरो पुरा फुल टाइम इउटिउबार जादों आरो बिदि नङा दा ट्राइ खालामदों आरो दा जों दिल्लीयाव थायो दिल्लीयाव थानाया जोंहा बोसोरथामसो जाबाय बेनि सिगाङाव आं जम्मुआव थायोमोन आरो बे जम्मुनि सिगाङाव आं हिमाचल प्रदेशआवबो पस्टिं जादोंमोन आरो आं गावनि केरियारखौ हिमाचल प्रदेशनिफ्राय स्टार्ट खालामदों आरो जब जइनिंआ हिमाचलावमोन आरो बेनिखायनो आं हिमाचल प्रदेशखौ बिराद मोजां मोनो आरो जायगायाबो मोजां हिमाचलनि मानसिफ्रा बहुत सिम्पोल जायो आरो जोबोद मोजां आरो बेबहारफोरा जोबोद मोजां बेनिखायनो आं मोजां मोनो आरो हिमाचलाव थांबाय थानो आंबो माने मा होनो हाबानि सिगाङावबो थांफेरदों जेब्ला बेहाय पस्टिं मोनना आंनि फंबायजों आंहा फंबाय दंना सासेल' फंबाय दङ बे फंबायजों माने थांदोंमोन आरो हिमाचलाव आंबो बेरायहैदों ओमफ्राय जम्मुआवबोथ' बे पस्टिं मोनना जम्मुआवबो थांदों आं फंबायजों आरो आं माने मा होनो हाबानि उननिफ्रायनो माने हासबेन्डजोंनो दिल्लीयावनो दंफैयो आरो दा जोंना हाबाया 2018नि माने मा होनो जानुवारि मान्थआव जादोंमोन आरो गोबाङानो माने साननो हागौ जोंहा माने मा होनो एरेन्ज मेरेज नङा आरो जोंहा लाभ मेरेजसो आरो जोङो फार्स्टआवनो एकदम 2003आव लोगो मोनदों आरो माबायावनो मा होनो टिनेज माने जास्ट माने लाइमोन बैसोआव माने आथिं होदोंल' आरो बे समनिफ्रायनो लोगो मोनदों आरो माने सिनायलायनाय आरो
बे समावथ' जेनेबा मा मोजां मोननायफोरखौ मिथियामोन बाट माने जेब्लानाखि जों हायार सेकेन्डारि पास जाबायना माने बिबो माने बान्दोआव थांबाय HS साइन्स फरायनो आंबो माने टंलायाव थांबाय कलेज फरायनो हायार सेकेन्डारिखौ फरायनो अब्लानो माने मा होनो अब्लानिफ्रायनो जोङो माने मोजां मोनलायोमोन आरो जिहेतु नोंथांमोना दा जोंनि फेमिलि बायदि जाहैबायना ओंखायनो जोङो बहा माबायदि लोगो मोनदों बेखौबो खोन्थाबाय आरो जोङो दा जोंनि हबिसफोरा मा बेनि सोमोन्दै बुंगोन आरो जोङो जिहेतु बयहाबोथ' हबि थाखायोना आं हाजोआव थांनो बिराद मोजां मोनो बेनिफ्राय हाजोआव ट्रेकिं बा केम्पिं खालामनानै मोजां मोनो आरो जों माने मा होनो बेथ' बे स्पेसियेलि माने बिनि फेभरेट प्लेसआनो जाबाय हिल स्टेसन टाइपनि आरो बा हाजो जोङो माने मा होनो बोसोरफ्रोमबो जोङो विन्टार टाइमाव ट्रेकिंआव थाङो आरो हाजोआव बिदि माने ट्रेक खालामनो जों मोजां मोनो थाङो दा आंबो माने मा होनो आवगायाथ' बिदि खालामफेराखैमोन नाथाय हाबानि उनाव आरो माने थाङै आंबो दा एकदम बेखौ मोजां मोनो आरो माने आंनि माने मा होनो हबियाबो बे ट्रेभेलिं आरो ट्रेकिं ओमफ्राय आरो मा होनो गान खोनासंनाय आरो गान खननाय दा नोंथांमोनाथ' मालाबा आंनि भिडिअफ्राव नुदोंना आं माने ओंखाम संबाबो माबा खालामबाबो आं माने गुनगुन खालामबाय थायो आरो एसे खनबाय थायो आं मोजां मोनो आरो गान खननो आंहा माने फार्स्टआव आंनि माने एम इन लाइफआनोमोन सिंगार जानाय बाट मा जाखो माने आनफर्चुनेटलि माने मा होनो आं बिदि माने सिंगिंनि जेबो माने माबा लायाखै आरो ट्रेनिं लायाखैमोन थेवबाबो आं माने मा होनो गेजेर आं बिदि गामिनि मिटिंफ्रावबो खनलाबायोमोन आरो जों करास खननायावसो जोङो सानैजों लोगो मोनलायदों आरो करास खनोमोन ना हानजा मेथाइ दा एसे खम जाबाय खोमा बेफोरो खिन्थु आवगायाव जोंनि समाव बिराद माने बिदि माने कनभेन्सन आबसुनि कनभेन्सनानो जा बा कनफारेन्सआनो जा दा बाथौनि जिखिजाया कनफारेन्सआनो जा बिदि माने ग्रुप लानानै हानजा मेथाइफोर खननाय जायोमोन ना बेहायनो जोङो फार्स्ट टाइमनि थाखाय लोगो मोनदोंमोन आरो जोङो 2003आव आरो बेफोर सिगाङाव बहुत जायोमोन दानि स्टुडेन्टफोरा बेफोराव पार्टिसिपेट खालामा आरो सिगाङाव जों बहुत पार्टिसिपेट खालामोमोन आरो मोजांबो नाङोमोन आरो बे मोनसे मा होनो एक्सट्रा कारिकुलार बेनिफ्राय मा होनो पार्सनेलिटि डेभेलपमेन्टआवबो हेल्प होयो आरो बेनिफ्राय जोङो सानैबो बिराद फुडि आरो जोङो संनोबो मोजां मोनो जानोबो मोजां मोनो ओंखायनो नोंथांमोना नुदोंना आरो एकदम मोदोमाबो नुनायावनो गम मोनखायो मा जानो हायो जासुलि होननानै जोंनि जा क्लोज फ्रेन्ड दङ सबानो जानो मोजां मोनो आरो संनोबो मोजां मोनखायो आरो आं बिदि नङा जे आं अनलि माने मा होनो गाव जानोल' मोजां मोनो बिदि नङा आं माने गुबुनफोरखौबो संनानै जाहोनो मोनबाथाय बिराद माने गोजोननाय मोनो आरो गोसोखौ दा गोबाङानो सानदों जानो हागौ जों बे इउटुब चेनेलखौ मानो खुलिबाय आंनि साननाय बादिब्ला आं सानो बे जिउआ खेबसेनि थाखायनो बेनिखायनो जों गासैबो हेपि जानानै थानांगौ आरो जों जेसेबां धन दौलत खामायबाबो बे पार्मानेन्ट नङा मानोना जोङो गासैबो मिथियो बे थैनायनि उनाव जेसेबां खामायबाबो बे थालाङा बे जोबस्रांलाङा नाथाय जोङो बे फैसाखौ माहाय खामायनानै गुबुन मानसिफोरखौ हेल्प खालामनो हायो बेजोंनो जा जों गावनि फैसाजोंनो जा माहायबाबो हेल्प खालामनो हाबा सोरनिबा जिउआव जुदि माहाय सोरां लाबोनो हायो जों गावखौनो गोजोननाय मोनगोन आरो उनाव जुदि जों साक्सेसफुल जानो हायो मा खालामगोन जोङो जेसेबां गामिनि सोरबा बोराय एबा सोरबा स्टुडेन्ट जायफोरखौ हेल्प नांगौ बिसोरखौ जोङो एसेबाबो हेल्प खालामनो नाजागोन आरो जोङो उनावहाय दा माने एसेबां ग्र' खालामनो हायाखै थेवबाबो माने ट्राइ खालामनो नाजाबाय थादों नोंथांमोननि अननाय मोनबा जोङो माने मा होनो बिदिनो थाबैनो जोङो ग्र' खालामनो हागोन अब्ला जोङो जोंनि जायफोरनिकि निडि पिपोल दाथ' गोबां जोंनि माने मा होनो गोरिब न'खरनिफ्राय जों गोबां मोजां फरायसा फरायसुलिफ्रानो आनजादाव मोजां रिजाल्ट खालामनो हायो बाट माने मा होनो फाइनान्सियेल कन्डिसननि थाखाय खायफाया माने मा होनो एडमिसन लानो हाया खायफाया गावनि गोसोनि मथे स्ट्रिमखौबो चुज खालामनो हाया बेबायदि माने मा होनो फंबाय बिनानावफोरखौ जोङो उनावहाय जोंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों जुदि जि फैसा खामायो बेजों जोङो माने मा होनो बिथांमोनखौ हेल्प खालामनो हाबाथाय बिराद गोजोननाय मोनगोन आरो जों खारन जों सिगांनिफ्रायनो आं जेब्लानिफ्राय जब स्टार्ट खालामदों बे समनिफ्रायनो माहायबाबो माहाय सोरखौबा नङाबा सोरखौबा आं हेल्प खालामनो नाजायो आरो खारन जोंनो बारा फैसा नाङा बे लाइफआव जोङो खेबसेनि थाखाय फैदों बे लाइफआव जोङो धन दौलत खामायनानै मा खालामगोन नंबो खालामनो हाया जास्ट जों नांगौखिनिखौ लाखिनानै बाखिफोरखौ जुदि सोरनिबा लाइफआव जुदि सोरां लाबोनायाव बा बिनि मोखाङाव जुदि मिनिनाय लाबोनायाव जुदि हेल्प खालामनो हायो होमबा जों गावखौनो बहुत साक्सेसफुल पिपोल होननानै सानगोन आरो जोंनि इउटुब चेनेलखौ खुलिनायनि मेन मटिभा बेनो आरो जों जुदि हायो जेसेबां हायो गुबुनखौ हेल्प खालामनायाव जोङो इउज खालामगोन आरो बे इउटुबनिफ्राय खारन जों गावनि लाइफखौ सोलिनो थाखाय आंहा गावहा जब दंखायो मोजां जब दंखायो मोजां सेलारिबो मोनखायो जोंनि फैसानि खमाय गैया आरो मा होनो जेसेबां लाक्जारियास लाइफ बिदि होनाखै जेनेबा नर्मेलि आरो मानसि हिसाबै जोङो सोलिनो जबानो साफिसियेन्ट आरो बेनिखायनो जोङो गावनि चेनेलनि नामखौबो बर' ब्लग्स होननानै लिरदों आरो बर' मानसिया ब्लग खालामो आरो बर' ब्लग्स दा लोगोफोर दिनैनि जोंनि इन्ट्रडक्सन भिडिअखौ जोङो बेहायनो फोजोबनो सानबाय
आरो जुदि माने मा होनो नोंथांमोना माबाफोर माने मिथिनो लुबैबाथाय आरो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय जोङो माने कुइसन एन्सार भिडिअ बानायनानै नोंथांमोननि जि माने कुइसनफोरखौ जोङो रिप्लाय होनो थाखाय जोङो नाजागोन आरो दा आसा खालामो नोंथांमोना जोंनि बे इन्ट्रडाक्सन भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ जोङो लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ गोजोन्थों